हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय फिन मोनसे गोजोनथाव खौरां। प्रधान मंत्री किसान सम्मान निधि बिथांखिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, गोदान बोसोरनि फेब्रुवारियाव आबादारिफ्रा 19 नं किस्तिनि रांखौ मोननो हागौ। थांनाय 5 अक्ट'बराव हादरनि लाख लाख आबादारिफ्रा 18 नं किस्तिनि रांखौ मोननो हादोंमोन। बे समावनो हादरनि आबादारिफोरनि थाखाय फिन मोनसे गोजोनथाव खौरां। मख'नो गोनांदि प्रधान मंत्री किसान सम्मान निधि बिथांखिनि 19 नं किस्तिनि रांखौ मोननायनि सिगां नोंथाङा मोनसे गोनांथार हाबा मावना लानांगोन। नङाब्ला नोंथाङा आबादारिफोरनि प्रधान मंत्री किसान सम्मान निधिनि रांखौ मोननाय नङा। फैबाय थानाय 19 नं किस्तिनि रांखौ मोननो थाखाय नोंथाङा EKYC खालामनाया गोनांथार। नंगौ, PM किसान एपनि गेजेरजों EKYC खौ खालामना लानो हागोन। लोगोसे नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानैबो बे EKYC खौ खालामनो हागोन। सरकारा बे EKYC खौ आबुं खालामना लानो थाखाय गासै आबादारिफोरखौ खावलायदों। बेनिखायनो नोंथाङा प्रधान मंत्री किसान सम्मान निधि बिथांखिनि 19 नं किस्तिनिखौ मोननायनि सिगां EKYC नि हाबाखौ आबुङै मावफुंना ला। सम थानायाव नोंथाङा EKYC खौ खालामना ला। नङाब्ला नोंथाङा आबादारिफोरनि प्रधान मंत्री किसान सम्मान निधिनि रांखौ मोननाय नङा। गोजोनथाव खौरां। TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन। TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टेंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।